खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। लोगोसे गासैनिसिमबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौबो जासिहरनाय थाबाय। दिनै आङो बेसेबांबा गोबावनि उनाव फैलायबाय नै दोंसे खन्थाइ आवरायनो होननानै। दिनै बे खन्थाइयानो जादों आब' जननी बसुमतारीनि बिब' बिनानाव साथामजों जथाइ खन्थाइ बिदां सुजुनाय नैबे खन्थाइ बिजाबनिफ्राय आङो दोंसे दिनैनि 16 नभेम्बर गोथार बर' थुनलाइ सानखौ लोब्बा लाखिनायनि गेजेरजों आं दिनै बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। आब'आबो आंखौ बुंहरनायलाय आं दिनै बे सुबिदाखौ मोननायलाय आं दिनै बे खन्थाइखौ आवरायनो होननानै आङो दिनै नोंथांमोननि खाथियाव फैबाय। बिनि थाखाय जानायाथ' जाखाया निस्सय, अब्लाबो आङो एसे ओरैनो जाखिनि आं खन्थाइखौबो मोजां मोननायलाय आङो खन्थाइखौ आवरायनो होननानै आङो आखायाव लाबाय लोगोफोर। बिनि थाखाय आङो बयनावबो निमाहा बिग्रोनाय थायो गोरोन्थिनि थाखाय। निस्सय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन, बिनि थाखायनो आङो नोंथांमोननि खाथियाव गुरैयै आरज गाबनाय थाबाय। फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे खन्थाइ आवरायनायखौ दसे खोनासंफालांदिनि। खन्थाइनि मुं गोदैसिन राव। आयै आंगोनि बर' बिमा, बेसेदि गोदै नोंनि रावा, मोना बुहुमाव साबसिन नागिरना नोंनि अनगा। रायज्लायो जेराव बिमानि राव, हारिनि सिनायथि मोनो बियाव। बोहैयो गियान गोदान गोदान जिउ दावहानि, थांना थानायनि जेराव दं हारिनि गुमुरथि। थाजिम जायो गांहाबनाय गोसोआ, आबुं जायो खंख्ला देहाया। नोंनि गोदै रावजों गोरबो इसिङाव सुदेमै बिलिरबोला। आयै आंगोनि बर' बिमा, बेसेदि गोदै नोंनि रावा। आइ आफा आब' आदा जोबनो गैया सोदोबनि माला। जोनोम मोनबाय बर' थुनलाइ, फोरमायनो रोखा गोरबोनि खोथा। बेनो आंनि गोदैसिन रावा। एसेनोसै, गोजोन्थों। लोगोसे आब' जननीनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय। आंनि खन्थाइ आवरायनायाथ' निस्सय गोरोन्थि जाखागोन, बिनि थाखाय आब'आ आंखौ एसेब्लाबो निमाहा होगोनखौ मिजिंथिनानै आंनि खन्थाइ आवरायनायखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।